आफा बोराइ बाथौनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो आर'जखौ बावहरनानै दिनै कलियाबराव बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मानि बाथौ धोरोमनि जोंनि गुबै दिउरि बिथांमोनजों सावरायनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारि बिथां, बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि बयनिबो सिबिजानाय गाहाय देउरि काशीनाथ स्वर्गियारि बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय ट्राइबेल संघनि गोबाव सम दैदेनगिरि जाबोनाय, आथिखालावबो दैदेनबाय थानाय, लोगोसे जोंनि माहारिनि गुबुन गुबुन नांगौ आयदाफ्राव गोबां खामानि मावबोनाय मानगोनां आदित्य खाख्लारि, আজিৰ সভাত আমাৰ বাথৌ গৌতমৰ এই অধিৱেশনত আৰি দেউৰীসকলৰ লগত যি আলোচনা চক্ৰ অনুষ্ঠিত হৈছে, ইয়াত উপস্থিত আমাৰ বন্ধু প্ৰাক্তন ছাত্ৰ নেতা আৰু বৰ্তমান নগাঁও জিলা অসম গণ পৰিষদৰ সভাপতি মণিমাধৱ বৰ্মন মহন্ত ডাঙৰীয়া, ইয়াত উপস্থিত আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ বাথৌ গৌতমৰ বিভিন্ন কেন্দ্ৰীয় বিষয়ববীয়াসকল, জিলাৰ বিষয়ববীয়াসকল আৰু অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা উপস্থিত হোৱা আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ বিভিন্ন বিষয়ববীয়া আৰু কৰ্মীবৃন্দ, বাথৌৰ বিশেষ जोंनि लाइमोन आफाद, माइनाव आफादनि बिबानगिरि आरो गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, नगाव जिल्लानि दाब दाब गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय गासैबो बाथौ सिबियारि नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आरो दखरानि बिबानगिरि बिथांमोन, बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोन, दा बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि साबायखर आरो खुलुमनायखौ बावहरबाय। आङो निमाहा बिदों, गाबोनसो फैनांगौमोन गुबै हाबाफारियाव आरो फैनो होननानै आं थिगबो खालामदोंमोन, नाथाय माखासे गोदान हाबाफारि फैनायलाय गाबोन फैनो हायैखाय दिनै नुजाफैदों। नाथाय दिनैबो जोबोद समा गुसुंथार, बिनिफ्राय थांनानै गुवाहाटीयाव आरो मिटिं दङ, बिनिफ्राय आरो सराइबिलाव क'क्राझाराव सहैनांगौ गसाइगावआव 5 बाजिसिम। दा बिनिखायनो आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। बर' हारिनि गुबै धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। जों मिथिस्लाबै समनिफ्राय, जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बर' माहारिया बाथौ धोरोमखौ सिबिबोदों। बर' हारिखौ दानायाव, बर' हारिखौ खांनायाव, बर' हारिखौ सोरजिनायाव गासैबो बिथिङाव मोनसे आब्रुथि गोनां लामाजों आवगायबोनो हादों बर' हारिया आफा बोराइ बाथौनि अननायाव, आरो आफा बोराइ बाथौनि मोन्थोरखौ मानिनानैनो दिनै जोङो बेसिम बर' माहारिया सफैनो हादों। दिनै जोंनि माहारिनि सिनायथि, जोंनि माहारिनि थामोनथा, जोंनि माहारिनि जिखिनि आखुथाय, ट्रेडिशनेल भेल्युस होननानै जेखौ बुङो, बेफोरखौ फोथांना लाखिनो हादों बे धोरोम सिबिनायनि गेजेरजों। जोंनि हारिमुनि जोनोमाबो बाथौ सिबिनायनि गेजेरजोंनो जोनोम जादों। दा नंखायनो दिनै बे 21st सेन्चुरियाव, 21 जिथायाव जोङो बर' माहारिखौ बुहुमाव बयजोंबो सिनायजानाय आब्रुथि गोनां, डिसिप्लिन, जौगासार सोद्रोम हारि महरै जोङो गायसननो थाखाय बाथौ धोरोमनि फारसे जोंनि फोथायनाय आरो मानिनाय आरो सिबिनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानांगोन होननानै आं फोथायो। नैबे समाव
जोंनि थासारिया बारा मोजां नङा। जों रायजो जानाय ओनसोलफ्राव गोदान गोदान बायदिसिना थासारिफोर फैदों। बे थासारिफोरजों मोगा मोगि जानांगौब्ला जोंनि साननाय हनाया राफोद जानांगोन। आरो साननाय हनाया राफोद जानांगौबा जों बबेबा मोनसे फिल'सफिजों, बबेबा मोनसे आदर्शजों, दर्शनजों, सानस्रिजों जोङो इनडक्ट्रिनेट जानांगोन। जोङो बेखौ मानिनानै सोलिनो हानाय जानांगोन। मालाबा मालाबा नुनानै दुखु मोनो, जोंनि माहारिनि मानसिफ्रा जेसेबां गोदान गोदान धोरोम फैयो बेवहायनो बारसोमो। मालायफ्रा गोमो गोथां गाब गोनां खालामनानै दिन्थिफैयोब्ला बेवहायनो जोङो थाबैनो बारसोमो। नाथाय जों साननानै नाया जे जोंनि हारिनि गुदिया बबेयाव, बबेनिफ्राय जोंनि हारिया फैदों। इसोरखौ मोननो थाखाय, गावखौ माखासे जेंना जेंसिनिफ्राय बासायनो थाखाय, रैखाथि मोननो थाखाय, जिउखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जिखिनि गोलाव सम जोंनि आजै आजौमोना, जोंनि आबै आबौमोना, थांनाय हाजार हाजार जेनेरेशन्सफ्रा, आथालफ्रा जि लामाजों फैदों, बे लामाखौ नागारनानै गुबुन गुबुन लामाजों मानसिफ्रा थांनो सानो। नाथाय मानगोनां रायजोफोर, मानगोनां दिउरि नोंथांमोन, बिबानगिरि नोंथांमोन, जाय सुबुङा, जाय मानसिया, जाय हारिया गावनि हारिखौ सिनायो, गावखौ सिनायो, बेजोंसो हारिया थांगोन। जोंनि हारिनि सुबुंफ्रा गावखौ सिनायाब्ला, गावनि हारिनि हारिमु, धोरोम, आखुथाइफोरखौ सिनायाब्ला जोंनि हारियाव अरायबो अलखद फैबाय थागोन। दा बेनिखायनो नैबे समाव आं खावलायगोन, बाथौ गौथुमजों लोगोसे बाथौनि गासैबो बिबानगिरिफोर, जोंनि लाइमोनफोर, माइनाव आफादनि गासैबो बिबानगिरिफोर आरो जोंनि माहारिनि गासैबो सोद्रोमा बिथांमोनखौ जे जोङो दिनैनि समाव बाथौनि मोन्थोर, बाथौनि सान्थौ सान्थिखौ जेसेबां हायो थाबैनो हारिनि सुबुंफोरनि गेजेराव फोसावनानै हारिखौ जोङो गोख्रों खालामनांगोन, खौसेथियाव लाबोनांगोन। खौसेथि आरो अनलायनायनि गेजेरजों जों हारिखौ दानो हागोन। जोङो नुनो मोन्दों, मोनसे समाव जोंखौ मालाया मुगैयोमोन, मालाया लै लै सै सै खालामोमोन। जोंनि जानाय लोंनाय, जोंनि आसार खान्थि गासैखौबो मालायफ्रा मोजां नोजोरजों नायामोन। बे नगाव ओनसोलफ्राव, गुबुन गुबुन ओनसोलफ्राव जोंनि हारिया मोनसे समाव जोबोद खस्थ' मोननांदों। नाथाय दिनै गुबुन हारिनि मानसिफ्राबो जोंनि आदब खायदा, जोंनि आसार खान्थि, जोंनि हारिमु, बे गासैबो बिथिंफोरखौ गुबुन हारिफ्राबो लासै लासै मान होनो गोनां जाबाय। मानोना बिथांमोना नुनो मोनबाय जे बिथांमोननि डिसिप्लिन, बिथांमोननि हारिनि साननाय हनाया मालायनि थाखाय खहा खालामग्रा नङा, मालायनि थाखाय हेंथा सानग्रा नङा। मालाया हारिया, गुबुन हारिया बिनिफ्राय जेबो खहा जाया, जेबो लस जाया। बेखौ बिथांमोना जेला साननानै मोनबाय, बे हारिनि सुबुंफोरजों मोजाङै थानायानो मोजां, बिथांमोनखौ अननायानो मोजां, बिथांमोना मोजाङै थायोबासो जोंबो मोजाङै थानो हागोन, बेबायदि साननाया जोंनि मानसिफोरनि गेजेराव फैबाय, गुबुन हारिनि गेजेरावबो फैबाय। दा बेखौनो लानानै दिनै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ मोजाङै लेखा फोरोंनाय, जायफ्रा लेखा गारबाय बिथांमोनखौ आब्रुथि गोनां जिउ खुंनाय, जाहाथे गाज्रि बेसादफोरखौ जाया, गाज्रि खामानि मावा, गाज्रि साननाय हनाया बिसोरनि गोसोआव फैनो हाया। दा बेनिखायनो साफ्रोमबो उन्दै समनिफ्रायनो जोंनि गोदान जोलैखौ धोरोम आसार खान्थिजों जोङो फोरोंनांगोन। जोंनि वार्क कालचारखौ लाखिनांगोन। जोंनि हारिनि मानसिफ्रा आबाद मावनानै जायो। दिनै लेखा गोरों जाबाय, सोरबा IAS अफिसार जागोन, डाक्टार, इन्जिनियार जागोन, थेवबो जोंनि हारिनि गुबै रांखान्थिया जे आबाद, बे आबादखौ जोङो मोजाङै सामलायनानै लाखिनो रोंनांगोन। आबाद मावनायजोंनो जोंनि हारिनि गासैबो आसार खान्थिया बेरखाङो। बेजोंनो जोङो सोलिबोदों। दायो बैसागु फैगासिनो दङ। बे बैसागुनि गाहाम हामलायनाय आं नोंथांमोननो जासिहरदों। नगावआवनो जा, मरिगावआवनो जा, सारा आसाम नाङैनो बैसागोनि 7 सानखौ मोजाङै बैसागुखौ जोङो जानांगौ। बैसागुखौ जोङो सेलिब्रेट खालामनांगौ, मानिनांगौ, जोङो फालिनांगौ। बे बैसागो जानाय, बैसागो फालिनाय, बैसागोआव रंजानाय, बिनि गेजेरजों जोङो गोदो गोदायनिफ्राय जेफोर आसार खान्थि, जे उन्दैया गिदिरखौ मान होनाय, न'खराव आरज गाबनाय, गामियाव आरज गाबनाय, बायदिसिना हाबाफारिफोर लानाय,
बिनि गेजेरजों जोंनि हारिनि गेजेराव अनलायनाय, खौसेथि, आब्रुथि आरो मोनसे बयनिबो गेजेराव मोनसे गोथौ फोथायलायनाया जोंनि गेजेराव फैफिनो। नाथाय आथिखालाव बैसागोखौ मोजाङै जोङो खुङा, बैसागो फालिया, मागो दमासिखौबो जों मोजाङै फालिया। बैसागो फालिनाय होनोबा ना बेदर बायनानै एफा एनै जौ लोंबाय, बेनो बैसागो जाबाय। मागो दमासि होननानै बुङोबा एसे ना बेदर बायबाय, जौ एसे लोंबाय, बेनो मागो दमासि जाबाय। जेराव जोंनि हारिया एसेबां रिच, एसेबां धोनि जोंनि आसार खान्थियाव, जोंनि ट्रेडिशनाव, बेखौ जोङो गोजौआव दोननो थाखाय बयबो नाजानांगोन। दा बेयावहाय गोबां खामानि जोंहा मावनांगौ दङ। बाथौ गौथुमनिफ्रायबो आं खावलायो जे दिनै जायगा जायगा जि ड्राग्स जानाय मोनसे थासारि फैदों, बिनि सायाव केम्पिं मबिलाइजेसन खालामनांगौ। मोजां सोलोंथाइ लानांगौ, गुन गोनां सोलोंथाइ, बिनि सायावबो मबिलाइजेसन जानांगौ। जोंनि हारिनि गामि गफाफ्राव बयबो आब्रुथिखौ लाखिनांगौ, बिनि सायावबो मबिलाइजेसन जानांगौ। थानसालि लुनायखौ लानानै जोंनियाव गोबां माने आलाय सिलाय जादों मानसिफ्रा, जोङो बोरैहाय लुगोन, बोरैहाय लुगोन, बोरैहाय लुगोन। नंगौ, जोंनि गामिफ्राव गोबां गोरिब गुन्द्रा न'खर थायो, नाथाय माखासे गामिफोर दङ मोजां न'खरबो थायो। जोङो गावनि न'खौ बिराद मोजां लुनानै लादों, नाथाय गामिनि थानसालिखौ जों मोजाङै लुवा। हाग्रा दुजोबनाय, जोबोद गाज्रि अबस्था। जेराव जोङो सानफ्रोमबो फुंनि मोनानि इसोरखौ गाबज्रियो, अबंलावरिखौ गाबज्रियो, जेराव जोङो सुख गोजोनखौ नागिरो, जेराव जोङो न'खरनि सान्थिखौ नागिरो, जेराव जोङो जोंनि मोजां जिउ दैदेननायखौ बियो जोङो नागिरो, जेराव जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ मोजाङै सोलोंथाइ लाहोनो थाखाय मोजाङै दैदेनलांनायनि आरज गाबो, बे जायगाखौ जोङो हाग्राबारि बायदि खालामनानै दोनो। आङो बिनिखायनो थांनाय बोसोरनैसोनि बोसोरथामसोनि सिगांनिफ्राय बुंबोदों जे बर' हारिया मोनसे जिनिसखौ थांखि ला, जेराव मालायनिफ्राय जोंनो मदद लायालासे जों गावनो बानायगोन। जोंनि गामिनि थानसालिखौ बानायनो बेसे फैसा नांगौ? इथा ट्राकनै थागथाम नांगौ, रड एसे नांगौ, थिं एसे नांगौ। बेखिनिखौनो जों बोसोरनिफ्राय बोसोर बिनियाव थांलाय, बिनियाव थांलाय, बिनियाव थांलाय, जोङो खिन्थु बेखौ मावनो हाया। दा नंखायनो जोङो थांखि लानांगौ जे 2023-24 गेजेराव जोङो थानसालिफोरखौ गावबा गाव बाथौ सिबिग्रा मानसिफ्रा गावबा गाव गामियाव थानसालिखौ लुगोन। आरो थानसालिखौ लुनो थाखाय नों एफा आं एफा बयबो होलायबानो जायो गोसो गोथारै। आङो ट्राकसे इथा होनो हाया, आङो 200टा इथाखौथ' होनो हायो, आङो सिमेन्ट 10 बेगखौथ' होनो हायो। दा बेजोंनो गामिया जोबोद समायना जायो। जि गामिनि थानसालिया समायना रमायना, बे गामिखौ मालायनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बयबो मान होयो, बयबो मोजां मोनो, नैबे गामिया बिराद डिसिप्लिन होननानै। दा नंखायनो जों फासयनानै थांनाङा, आवगायबोनांगौ। धोरोमखौ रिनाउन्सियेसन होनना बुंदों, त्याग खालामनो हायोबासो धोरोमखौ जोङो मोजाङै इसोरखौ जोङो मोननो हायो। आरो मोनसेया जाहैबाय मा? धोरोमनि थाखाय जों बेसेबां गावखौनो बावसोमनो हायो। त्याग खालामनाय आरो बावसोमनाय होनना बुंबाथाय नों मा जोङो होनानै थिग खालामनो हायो। मालायफोरा एसे धोरोमफोरखौ एखमबा कमार्शियेल बायदि खालामनो नागिरो, थाखा फैसा माबा माबि, जों बेबायदि खालामनाङा। नाथाय थानसालिखौ लुनायाव एटलिस्ट नोंबो आंबो एफा एनै होलायलायनो हायो। गोसो गोथारजों जुदि एसे होलायलायोब्ला जोंनि थानसालिया ओंखारैनि जेबो बाथ्रा गैया, बे बयनिबो थानसालिया लुजागोन। दा बेनिखायनो आङो बयखौबो खावलायदों जे थानसालिखौ लुनांगौ। आरज गाबनायखौ जोबोद मोजां मोनदों। दा गामि गामि बयबो आरज गाबनो लानाय लोगो लोगोनो दिनै खाम, सिफुं, जथा जेरावबो बे सोदोबा गोमखांजोब्बाय। लोगो लोगो दिनै मिथिनानै मोनबाय जे लासै लासैनो बे हालामाव जे जों रायजो जादोंमोन गोदो गोदायनिफ्रायनो, बे हानि सोदोबाव जे खाम, सिफुं, जथानि सोदोबा हाबनानै दङ, बे बाथ्राखौ जारिमिना मालाबाबो बावलांनाय नङा। रायजोफोर, जारिमिना बावलांनाय नङा। जों मालायखौ माबा होदों होआखै बेखौ बावनानै थां। जों गावनिखौ गाव थिग खालाम, गावनिखौ गाव थिग खालाम। नोंनि हारिखौ नों मोजां मोनोब्ला, नोंनि रावखौ नों मोजां मोनोब्ला, नोंनि धोरोमखौ नों मोजां मोनोब्ला, नोंनि आसार खान्थिखौ नों मोजां मोनोब्ला, नोंनि मेथाइ, नोंनि खन्थाइ, गासैखौबो नोंनि थुनलाइ, नोंनि जारिमिन नों मोजां मोनोब्ला, मालाया मोजां मोनदामोन, बियो अरायसम मुलुगाव थांनानै थागोन। आरो जों बेखौनो लुबैदों बयबो। दा बेनिखायनो आङो गोसो गोरबोजों खावलायदों जाहाथे बे बिथिङाव बयबो सांग्रां जायो आरो बाथौ गौथुमनि फारसे जोंनि सिबिनाया अरायसम थागोन। जों नाजाबाय थादों आसाम सरकारनिफ्राय
माखासे मदद लानानै बाथौपुरिनि जि कमप्लेक्स बेखौ थाबैनो लुफुंनो थाखाय दा चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होदों नाथाय माखासे बेस्थतानि थाखाय रायलायनाया एसे फासयलांबाय थादों आङो मैयाबो बुंदों बिथांखौ रायलायनो बिथाङा बुंदों जे प्राइम मिनिस्टार थांनायनि उनाव रायलायगोन जों नेनानै दङ नाथाय बिथाङा मावलांबाय थानायनि गेजेरावनो जों जि हायो बेखौ जोङो बाथौपुरियाव अलरेडि मावनो आखायाव लाबाय आरो देग्लाय नैबे 22 मायथाइयाव 1 करोड़ सेंसन होनाय जादों आरो नैबे 23आवबो आरो होबावगोन 24आवबो होबावगोन 25आवबो होबावगोन दा बाथौपुरि कमप्लेक्सखौ जाहाथे समायना रमायना खालामनो हायो दा बिनि थाखाय जोङो माखासे खामानिखौ मावलांबाय थागोन दा आं गोलाव सम बुंनो सानाखिसै बे साननैनि हाबाफारिया जाफुंसार महर मोनथों साननैनि हाबाफारिया जाफुंसार महर मोनथों आङो बेखौनो हास्थायदों बाथौ खौरां आरो बर' समाजनि खान्थि बेखौ सेबखांनायाव एसे राङारि मदद नांगौ बेखौ आङो जोंनिफ्राय थाबैनो हरगोन आरो बेजों लोगोसे नगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा अफिस लुनायनि खोथा आगोलावनो बुंदोंमोन जोङो माखासे जायगायाव एफा जागायबाय दा आङो नगाव जिल्ला बर' फरायसा आफादनि अफिस लुनो थाखाय जिखिनि मदद नांगौ बेखौ होनो थाखाय आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोसावबाय आरो नगाव जिल्लायाव रायजो जानाय जोंनि बर' फिसाफोरनि गुबुन गामियाव जेफोर जेंना दङ ओनसोलफ्राव जेफोर जेंना दङ बेखौ लानानै बैसागोनि उनाव सानसे फैनानै नोंथांमोन मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नङाबाबो सानै साथाम करि लिंहरनानै मोनसे जायगायाव सानसे रायलायनो फैगोन बुजिनो थाखाय मा जागोन मा जाया बेखौ बुजिनो थाखाय जों सानसे फैगोन आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो अननायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय दा बाथौ खौरां 4थि बिसान बर' असमिया मोननै रावनि बाथौ आर'ज बर' रावनि संबिजिर बेखौ बेखेवनो थाखाय खावलायदों आं बेखौ बेखेवनो आखायाव लाबाय